Hello guys, जा सिलफि लानो फैदों नै दैया नै दै लोगोफोर दै नै बालाबारिनो जोबोद मोजां सोरबा भिडिअ खालामनोबा आंनि नाम्बाराव फन खालामनो हागोन नै ओरैबो दं ओरै खासिबार दं लोगोफोर जा मोजां ना लोगोफोर नै जा समायना आंबो जा गोबाव जाबाय बेरायफैनो मोनैया नै जा मोजां लोगोफोर आं नोंसोरनो खोन्थानायनि जा मोजां खासिबारि नै लोगोफोर खासिबारि लोगोफोर खासिबारि ओरैबो दं ओरैबो दं जा गुवार लोगोफोर बिदि माखासे सेलफि लागासिनो आरोना लोगोफोर जा मोजां ना लोगोफोर आंबो दिनैसो बेरायफैदों जा गोबाव जाबाय दैया नै जा जिरि सोरबा बेरायफैयोबा आंनि नाम्बारखौ हरनो हागोन लोगोफोर सोरबा एलबाम गाफैयोबा नै जा मोजां ना नै दैया ओरैनो थांला आरोना खासिबारि जा मोजां नै खासिबारि बेलासि जाबायना मोनाबाय लोमजादोंमोन दा नोङो हामनायखाय एसे बेरायफैबाय आरो दे ओरैबो दंबावो जा गुवार आरो नै खासिबारि ओरैबो खासिबारि नै ओरैबो दैया जा ओरै जिरि भिडिअ खालामनो जा मोजां ना लोगोफोर जा मोजांखा दैयाव जा स्राय ना नै